मा बुंनो सानामोन? आं मिथिगौ आं जेखौ बुंनो नागिरदों बे खोथाखौ नों आन्दाज मोनखाबाय थेवब्लाबो आं गावनो खेबसे बुंबावनोसै रजे आं नोंखौ मोजां मोनबाय आंनो साननो थाखाय सम नांगोन रजे आं एसे आलादा स्टाइलनि सेंग्रा सम लानायनि उनाव नोंनि रिजाल्टआ पजिटिभ बा नेगेटिभ ओंखारो बेफोरजों आंहा जेबो सोमोन्दो गैया नाथाय जुलिखौथ' आं नोंखौनो लाखागोन बाय हुक अर बाय क्रुक आयौ दानो हाबानि खोथा सानखाबायबो माथो गथ'आनो सानै जाबावनोसै जोंना आं राजि जायाबालाय हरसे खावना लायगोन आं गुबुन हौवा लायोबा बल गेलेनायनि हुदा दंखायो बलखौ जेरै अख्राङाव जोखोगोन बेबादिनो जोफ्रुजोबगोन आयौ मासि गाज्रि बियो ओइ मा सानांगौ आं दा नोंनि गोसो मा सानो सानदो अ अके दा बिदिब्ला मेबि माने अके मार ना ना नङा ओइ मोजां फाइनाल खोथा बुंखा नङाबा आं गाबोननि मेट्सआवहाय बाहागो लानाय नङा गाबोननि मेट्सआवहाय 5 गल सोनानै देखाय अब्लासो आं नोंखौ अफेन आइ लाभ इउ बुंगोन खाबायलै नों आइ लाभ इउ नामा मा गरबाल'